आसाम पुलिसा फिन गासै 4 कौटि नोगोद रांनि गासै 50,000सो ड्राग्स टेब्लेट हमदों। गुवाहाटी नोगोराव गुवाहाटी पुलिसा 5 ड्राग्सनि फालांगि खालामग्रा सुबुंफोरनिफ्राय बे ड्राग्स टेब्लेटखौ हमनानै मोननाय जायो। जेसिपि पार्थ महन्त आरो डीएसपी कल्याण पाठकनि दैदेननायाव मोनसे पुलिस हानजाया थांनाय हराव गोख्रोङै नायबिजिरनायनि गेजेरजों बे ड्राग्स टेब्लेटफोरखौ हमनानै मोननाय जायो। लोगोसे गासै 5 ड्राग्सनि फालांगि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ हमफानो मोननाय जायो। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमी फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमी फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।